समाव नोंथांमोना बयबो नुनो मोनगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफ्रा थांनाय 19 जुलाइआव जानानै थांनाय जि शिबसागर जिल्लानि नैबे नेपालिकुथि ओनसोलाव जि दैबाना जानानै थांबाय आरो बे दैबानानि गेजेरावनो गोबां सुबुंफ्रा जौसेनि बारा सुबुंफ्रा जिउ खहा जानो गोनां जादोंमोन आरो बेजों लोगोसे गोबां न'खरफ्रानो हाजार हाजार न'खरफ्रानो दैबानाजों भुगिनांनानै दंमोन आरो बेखौ बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मिशन फोसावदोंमोन बेनो जाबाय मिशन हम रेस्किउ एन्ड रिस्ट'र आरो बे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा भारत उदांस्रिनि 80थि उदांस्रि सानखौ बिथा खालामनानै जागायजेनदोंमोन आरो बियो फैयै फैयै दिनै 7थि सानाव आगान होबाय बे 7थि सानाव दिनै नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिनि मोनसे हान्जाया 15 जननि मोनसे हान्जाया बे समाव सनापुरनि बालिगाव गामिनि सनापुर नगराव मोनसे न'खरनि जि माइ गायनो हायै थासारिखौ नुनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफ्रा बे समाव फोथाराव ओंखारनानै माइ गायनाय जादों आरो बे माइ गायनायखौ नोंथांमोना बयबो नैबे मोनसे भिडिअनि भिजुअलनि गेजेरजों बयबो नुनो मोननाय जादों थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा जि मिशनखौ लानानै खामानि मावदोंमोन थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा जाय खामानिखौ बिथा खालामनानै मिशनखौ फोसावदोंमोन बे मिशन फोसावनायाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जाफुंसार जानो हादों आरो दिनै बे न'खरखौ माइ गायनो हायै न'खरखौ माइ गायनानै जि मदद होनायनि दारै जि दिनै बे न'खरखौ जि मोनसे गोदान मोनसे न'खर दानायाव इयुनाव जाहाथे बिथांमोना जाहाथे थाखा फैसानि जि रांखान्थि जि क्राइसिसाव गोलैया बा रांखान्थिनि जि मोनसे थासारियाव बिथांमोना गोग्लैनानै गावनि जि मोनसे इयुन जिउनि जि लामा बेखौ दानायाव जिखिनि खैफोद फैनाङा बेखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा बे समाव माइ गायनानै होदों आरो बेखौ नोंथांमोना बयबो नुदों नैबे भिजुअलनि गेजेरजों बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गिदिर आफादगिरि मुस्रि खोरोमदाव औवारिनि दैदेननायावनो दिनैनि नैबे माइ गायनाय हान्जाया बे समाव माइ गायनायखौ मावफुंबाय थादों आरो माइ गायबाय थादों बेखौनो नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नुनो मोननाय जादों बेयो थारैनो जोबोद बाख्नायथाव आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मिशनखौ लानानै आसामनि मोनफ्रोमबो खना खनलानिफ्राय जोबोद मोजां मोजां मेसेज फैदों आरो बिथांमोना बाख्नायदों आरो बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि बेबायदि मिशन फोसावनानै खामानि मावनायनि फारसे जोबोद गनायदों आरो जोबोद गनायथावै बिथांमोना गोग्गानानै दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम साबायखर बावहरनाय जादों।